खुलुमबाय लोगोफोर गासैनिसिमबो हेपि बिश्वकर्मा ओमफ्राय दायो जोङो फुजानि फाला होनो थाखाय हाय जे होबाय थादों आङो लोगोफोर नै जावनानै फुजानो फैबानो जाबाय लोगोफोर खोनायो रावबो गैया लोगोफोर नैया गैया siap. Oh. Siapa bisa ini teman-teman? Kita yung
Kamu kirain juga? Kang Bai logoफोर जाजोब्बाय जों दायो र' माथो जिर'नि गैथ'मोन जाने बामोननिया खोनानो Putihnya nggak lah sih. होगोन ना नोंनो फटा आङो नोंनो आं फटा होगोन ना Bye. Guys, puja खांबाय दायो नै बुट जागासिनो जोङो सिंग्रा बुट बिराद गरम गोलोम गुबुजोब्बाय
जों गासै भिडिअखौनो देखायजोबनो हादिया मा खालामदोंमोन मा खालामाखैमोन जों जाबाय जोंना ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै ओंखाम संनोसै जानोसै एसे बेरायनोसै लोगोफोर दोनथ'नोसै दायो फोजोबनोसै जों भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला बयबो लाइक कमेन्ट शेयर साबस्क्राइब खालाम साबस्क्राइबा फार्स्ट जानांगौमोन साबस्क्राइब खालाम ओमफ्राय मा होनगोन दा जोबजासिम नायखादे जायाबाबो दासो गोदान माने ब्लगार ना ब्लगार बाङाय सोलोंग्रा दासो लाजिदो बुंनाया जायाना जायाखौ मिथिया दोनसै दे न' गासै टाटा गरम जागोन र' बाय बाय